खुलुमबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव गोदान रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दङ, मैया चिरां जिल्ला सान्दिफुर नब्लाङाव सान्दिफुर गामिनि रायजो राजाफोरनो बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया हानि फोरमान बिलाइ गथायदों रायजो राजाफोरनो। मख'जाथावदि हानि फोरमान बिलाइ गथायनाय समाव रन्जित बसुमतारिखौ मदद होदों रुनिकाटा रेन्जनि रेन्जार जासमनिक मुसाहारि आरो बेजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरा बे फोरमान बिलाइ राननायाव बाहागो लायो। रन्जित बसुमतारिया फोरमायदों दि बे गामिखौल' नायनानै होनाय जायाखै, गोबां हानि लेखा गैयैफोरनो हा फोरमान बिलाइखौ गोख्रैयै होनो थागथियारि खालामदों होनना बिथां रन्जित बसुमतारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। नैथि रादाबाव दं, आगुनि आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां प्रफुल्ल कुमार महन्त बिथाङा गोब्राब लोमजाना दं होनना खौरां मोन्दों। बिथांखौ दा मैया गुवाहाटीनि टाउन हस्पिटालाव थिसनदों होनना निउज 8 नर्थ इस्ट रादाबाव फोसावदों। थामथि रादाबाव दं, मैया रबिबारखालि भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि बिथाङा गावनि मान की बात बिबुंथिनि गेजेरजों भारतनि गोबां सुबुंफोरनो थुलुंगा गोनां बोसोन होनायजों लोगोसे गोबां सरकारिनि जौगालु खामानि मावनायफोरखौबो फोरमायदों। बिथां मानगोनां गाहाय मन्थ्रिया फोरमायदों दि भारताव थानाय गासै अंग हानि सुबुंफोर एबा बबा-बबि लेंग्रा-लेंग्रि सुबुंफोरनि थाखाय जर'खायै खामानि मावनायनि फिथाइ महरै हादरनि रोजा रोजा सुबुंफ्रा साइन लेंगुवेजनि गेजेरजों जगाजग खालामनो हादों होनना फोरमायदों। लोगोसे आजादी का अमृत महोत्सव फालिनायनि मुङाव बेंगालुरुनि गोबां लाइमोनफोरा युथ फर चेन्ज मुंनि सिबिथाय आफाद दानानै गोबां सुबुंफोरनि थाखाय गाहाम हाबा मावदों होनना फोरमायदों। लोगोसे गवानि गोबां फरायसाफोरा हानजा जानानै क्लिन इन्डिया मिशन हाबाफारि लानानै लैथो सेराव थानाय प्लास्टिकनिफ्राय जानो हाथाव सुबुंनि खैफोदफोरखौबो सरासनस्रा सुबुंनो फोरमायना होनानै सांग्रांथि होदों होनना बिथां मानगोनां गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायदों। ब्रैथि रादाबाव दं, मैया आसाम राइफल्सनि मोनसे हानजाया मिज'रामनि राजथावनि आइजलनिफ्राय मेथामफेटामिन टेब्लेट मुंनि गोबां अनजिमानि ड्राग्स हमनो हादों होनना नाव मुंनि रादाब बिलाइयाव फोसावदों। मख'नो गोनांदि बे ड्राग्सफोरखौ मिज'रामनि चेम्फाइन जिल्लानि सिङाव थानाय मेलबाग गामियाव हमनो मोन्दों होनना रादाबाव फोरमायदों। बे ड्राग्सफोरा 5,05,000 टेब्लेटफोर आरो 55.80 केजि अजननि होनना रादाबाव फोरमायदों। बे दामनि बेसेना दानि बाजाराव 167,86,20,000 रां जागोन होनना आनजाद खालामदों होनना रादाबाव फोसावदों। बाथि रादाबाव दं, मैया रबिबारखालि वेस्ट बेंगल बिधाननगर सिटी पुलिसनि मोनसे हानजाया सिरियै खौरां मोननानै कलकातानि नेताजी सुभाष चन्द्र बसे इन्टारनेशनेल एयारपर्टआव जमखमा होयो आरो 3 सुबुं लांखारग्रा एबा हिउमेन ट्राफिकारफोरनि मास्टारमाइन्डफोरखौ हमनो हादों होनना टाइम्स अफ इन्डिया रादाब बिलाइयाव फोसावदों। मख'नो गोनांदि बे सिटी पुलिसफोरजों लोगोसे सेन्ट्रेल इन्डास्ट्रियेल सिकिउरिटि फर्सफोराबो लोगोसेयैनो अपारेशन खालामदोंमोन आरो 20 जन लाइमोनफोरखौ लांखारनायनिफ्राय रैखा खालामनो हादों होनना रादाबाव फोरमायदों। हमजानाय मास्टारमाइन्डफोरनि मुंखौ फारियै सुरेश सिंहा, राकेश प्रसाद सिंहा आरो ऋथिराज दास होनना सिनायथिनाय जादों होनना रादाबाव फोरमायदों। द'थि रादाबाव दं, मैया आसाम पुलिसनि मोनसे हानजाया सुबुं लांखारग्रा हानजानि आइजोजों लोगोसे 9 सोद्रोमाफोरखौ हमदों। मिथिनो मोननाय बादिब्ला सुबुं लांखारग्रा हानजाया हिन्जावसाफोरखौ खावनायजों लोगोसेनो साख्रि होगोन होनना थगायनानै लानानै थाङोमोन आरो हिन्जावसाफोरखौ गुबुन रायजोआव लांनानै गोबां रांनि सोलायै फानोमोन। खाजानाय सुबुंफोरनि मुंखौ फारियै एलेखा बेगम, आखेर आली, आशराफुल आलम, सादम हुसेन, जैनुल आली, देलवार हुसेन, नर महम्मद आरो आनवार हुसेन होनना मिथिनो मोन्दों। मख'जाथावदि आसाम पुलिसनि दैदेननाय मोनसे हानजाया बरपेटा डिभिजनाव मोनसे स्रोत सुलुं मोननायनि गेजेरजों नायबिजिरनाय हाबाफारिखौ जागायदोंमोन। बिनि उनाव जायगानि सुबुंफोरनि मददजों हारियानानि 9 सुबुं लांखारग्राफोरखौ हमनो हायो।
पुलिसा बुंथिनाय बादिब्ला दायनिगिरि सुबुंफोरा गिबियाव हिन्जावसाफोरखौ मोजां मोनफ्लांनानै गुबुन रायजोआव लांनो नाजादोंमोन, जायनि उनाव बिसोरो हिन्जावसाफोरखौ हारियाना आरो राजस्थान बायदि रायजोआव फानहैनो नाजादोंमोन। थ' फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव, लोगोसे बेल आइकनावबो थुनानै हो, जाहाथे आं गोदान गोदान रादाब फोसावबाय थायोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि